Hello guys, जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबो जोंनि फंबाय बिनानावमोन लोगोसे बर' हारिनि आंगो लोगोफोरानि मुङाव मिस प्रकाश नार्जारि नोंथांमोना नायदों बियाम सोदाब चेनेल लोगोसे आं नोंथांमोनखौ गासिखौबो जोंनि बियाम सोदाब चेनेलाव बरायबाय आरो जों दिनै 17 नं सबाइजारनि जानानै सबाइजार कन्स्टिटिउन्सिनि जानानै आरो नैथि खेबाव जोंहा गुनेश्वर सारा दारायबावगोन इउपिपिएल हान्जानि जानानै स' दिनै जों बेजों मोगा-मोगि लानाय जागोन सिगां थांनाय बाराव देरहानाय समावहाय बिनि गेजेराव 5 बोसोराव बिथाङा मा खामानि मावबोखो आरो लोगोसे स्टेटासा दानि स्टेटासा माबायदि आरो थांनाय बोसोराव बेसेबां भटजों देरहादों आरो लोगोसे दा बेसेबां भट मोनगोन बायदि आसा सारा बेखौ एसे एनैबाबो बिबांनि मिथियो मानो होनबा बिथाङा बे 17 नं सबाइजार कन्स्टिटिउन्सिनि रायजो राजानि बिफा महरै दायो जाना दंथ'यो नालाय स' बिथाङा दायो एसेबाबो बेखौ मोनदांनो हायो स' जों बिनि सोमोन्दै माखासे बाथ्रा सावरायनाय जागोन गोबां बाथ्रा सावरायनाय जागोन फार्स्ट अफ अल सार नोंथांखौ जोंनि बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आरो बिनि गेजेरावहाय जों बेखौनो मिथिनो लुबैदों कि सारा पलिटिकेलाव हाबनायनि सिगां फार्स्टआव आरो गिबियावहाय मानो होनबा सारा बे जोंनि बिएम सोदोब चेनेलाव गिबि खेब नालाय स' जों बिनि थाखायनो जोंनि नायगिरि बिथांमोनखौ मोनथिहोनो थाखाय बेखौनो आङो फोरमायथिनो थाबाय आरो सारसिम जे माने फार्स्ट पलिटिकेलाव हाबनायनि सिगां नोंथाङा मा खामानि मावो खुलुमबाय 2015 निफ्रायसो आंनि राजनितिकआव आगान होनाया प्रथम बिनि सिगाङाव आङो फरायसा समनिफ्रायनो फरायसानि वेलफेयारनि थाखाय आं खामानि मावबाय थादों आरो फैयै फैयै जेब्लानाखि दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि हारिनि सेफटि सिकिउरिटि आरो डेभेलपमेन्टनि थाखाय जि सोमावसारनाय लाबोदों बड'लेण्ड सोमावसारनाय बे सोमावसारनाय समनिफ्रायनो आङो फरायसा हिसाबै बेयाव इनभल्भ जाबोदों आरो फैयै फैयै बर' हारिनि इसु आरो गिदिरथार इसुआव आङो खामानि मावफानो मोनबोदों आरो मावनानैनो जातिनि सेन्टिमेन्टआ आंनाव हाबनानै थाबोदों आरो फैयै फैयै लास्टलि बिनि उनाव रायजो राजानि नाजानायाव बिएसि सुक्ति जालांदों बिनि उनाव बिटिसि सुक्ति जाफैबाय बिटिसि सुक्ति जाखांनायनि उनावबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मैखोम मावथि हिसाबै आङो खामानि मावबाय थादों आरो गासिबो बिटिसि सुक्तिनि उनाव बर'फोरनि गेजेराव बेसेबां मा डेभेलपमेन्ट फैखो मा जाखो बबे बबे इस्युआ थालांखो माया खहा जाखो बेखौबो गासैखौबो स्टाडियाव दङमोन आरो नुनानै फैदों आरो गमामायैनो लासैनो बर'फोरनि जेनाखि पेन्डिं इस्यु बे इस्युआ फुलफिल जायैखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायाव आरोबाव 2010 निफ्राय आरोबाव बड'लेण्डनि सोमावसारनाया जाफिनबावदोंमोन आरो बे 2010 सननि बड'लेण्ड सोमावसारनायावबो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे एक्टिभ माने वार्कार हिसाबै आङो खामानि मावबाय थादों माने 2015 सिम स' अब्ला नोंथाङा बे पलिटिकेलाव हाबनायनि सिगां सासे ससियेल वार्कारखा अलरेडि अके स' बे हिसाबै नोंथाङा अल बड' स्टुडेन्ट इउनियननि मेम्बार जानानै सोद्रोमा जानानै हारिनि थाखाय खामानि मावबोनाय आरो हारिनि सेन्टिमेन्ट अलरेडि दंखायो स' हारियाव मा गोनांथि रायजो राजाफोरनो मा गोनांथि नङा नोंथाङा अलरेडि मिथिखायो स' बिनि थाखायनो नोंथांखौ थांनाय 2015 आवहाय भट होनानै बैखौ नुनानै नोंथांनाव जे एलिजिबिलिटि बेखौ नुनानै भट होदों जानांगौ नङा होमबा सार स' नैबे बिथिङावहाय जाय पलिटिकेलाव हाबबाय नङा होमबा बे पलिटिकेलाव हाबनानै नोंथाङा जेब्ला भट खेबसेयावनो देरहानो हादों 2015 आवहाय स' नोंथाङा माबा मोनसे साननानै थाखादोंमोन नङा होमबा जे आंनि एरिया बा जोंनि जाय 17 दं सबाइजारनि गेजेराव ओरैबायदि डेभेलप खालामनांगौ ओरैबायदि डेभेलप जाबावनांगौ स' बिनि गेजेराव सारनावथ' बेबायदिया दंखायोमोन जानांगौ नलेजआ स' बिनि गेजेराव दासिबांहाय नोंथाङा मा सोलायना लाबोखो बेनि गुदियाव आंनि खोथा नङा आंहा पलिटिक्सआव फैनायनि एसेबां उद्देश्य बा आसा मिजिं गैयामोन खिन्थु बर' हारिनि जेनाखि गांगां थानाय आद्रा पेन्डिं इस्यु बे इस्युनि सायावनो सोनारनानै दङमोन आरो बे इस्युखौ गोजौआव दैखांनाय आरो जाफुंसार होनायनि तागिदा बे तागिदाया रायजो राजाफोरनाव दङ आरो रायजो राजाफ्रा बिसास दङमोन आंनि सायाव जे बिजनि ओनसोलाव अन्तत आंनि दारै बर' हारिनि इसुरनि खामानि मावनायाबो मोजां जागोन बेराफारसेथिं
चेन्ज आरो डेभेलपमेन्ट बियो आंनि सायाव फोथायनाय दङ बिजनि हालामनि रायजोफोरा आरो बे फोथायनायखौ लानानैनो आंखौ सिगाङाव दोनदों आरो आंखौ सासे 2015 सनाव फार्स्ट टाइमनि थाखाय आंखौनो नागिरनानै सासे केन्डिडेट महरै रायजोफ्रा फसंदों आरो रायजोफ्रा जेरैबायदि आसा खालामदों बेबायदियैनो आंबो सिगाङाव थानानै दायित्व लादों आरो बे दायित्वखौ आङो पालन खालामदों रायजो राजाफोरनि मददजों आङो नांगौनि बांसिन भट आंखौ आं मोननो हादों आरो बेजोंनो आङो देरहासार जादों थांनाय 2015 सननि बिटिसिनि इलेक्सन ओके नोंथाङाथ' अपोजिशन पार्टी जाहैबाय ओरैनोथ' रुलिं पार्टी जाबाय पिपिएफ स' बेहाय नोंथाङा बे मेनेजमेन्ट खालामनायाव एसेफोर प्रब्लेमफोर मोनदों नामा माबाफोर मेनेजमेन्टआ प्रब्लेमा दङ जादों जथेस्थ' जादों जों देरहाखांनायनि उनावहाय बिपिएफआ रुलिंआवनो थाबाय जोङो अपोजिशनाव थानानै जोङो खामानि मावबाय थादों आरो आगानसेबो जों दोरोदाखै माने जिहेतु हारिनि इस्युआबो जोबाखै सोमावसारनाया सोलिबाय थादों बेराफारसेथिं जेनाखि बिपिएफनि जेनाखि सासन बे सासनखौ जोङो जथेस्थ' जोङो बिथांमोननि जेनाखि सासन जेनाखि कारापसन बेराफारसेथिं अपसासन मिस रुलिं बेफोरनि सायाव जोङो जथेस्थ' आवाज होबोदों आरो कन्ट्रलबो जाबोदों आरो जथेस्थ' सेन्स फैदों बिसेस करि बुंनो थाङोबा बिटिसि ओनसोलाव जों बुंनाय नङा दिनै नोंथांमोना पाब्लिकफोरनि गेजेराव थाङोबा बेखौनो खबर मोनगोन जे राजनितिकनि गोहोखौ लानानै बिपिएफआ अपबेबहार खालामदों मिसइउज खालामदों राजनितिकनि पावारखौ आरो बेजोंनो अपसासन जाफैबाय आरो बे अपसासना नट अनलि माने गोजौ थाखोआवल' जायाखै आरो बेयो बांसिन माने जायफोरनाखि गरिब श्रेणी जायफोरनाखि बिपिएल फेमिलि बिसोरनि सायावनो बांसिन अपसासना जादों आरो बेजोंनो मा होनो दादागिरि माबाया सोलिबोबाय थादों आरो दा बिनिखायनो बिनि हेंथायै जों खामानि मावदों आङो सबाइजार समस्तियाव बेनि सायावनो बांसिन आङो गोसो होनानै मावदों जे जाहाथे गरिब मानसिफोरखौ थगायजानायनिफ्राय बासायदों गरिब मानसिखौ सिगियो बे सिगिनायनिफ्राय आङो उद्धार खालामदों रायजो जथेस्थ' थ' बेबायदि हिसाबै थांनाय बारावहाय बे माने बिपिएफखौ फेजेननाय हिसाबै माने भट होयि खम माने बिसोरबो भट मोनदों बारु खम मोननाय हिसाबै बिथांमोना देरहानो हायासै बाट बे खेत्रआवहाय माखासे गोबां रायजो राजाफोरखौ बिथांमोना मददबो होआखै जानांगौ जोंनो मानो भट होआखै नङा होमबा औ मानो भट होआखै जोंनो स' नोंसोरनो जों मानो मदद होनो नङा होमबा मदद बेबायदि जादों खोमा जानांगौ नङा होमबा थ' जिखियानो जाया मानो सार नोंथाङा बे बाराथ' नैथि खेब नङा होमबा स' बे बारावबो नोंथाङा इउपिपिएल हानजानि जानानै बेवहाय दा बादायनो नाजादों बे जाबाय प्रभातनि एगेन्सि नङा होमबा बिथाङाथ' प्रभात बसुमतारी बिथाङाथ' माबानि बिपिएफ पार्टिनि नङा होमबा थांनाय बारावबो बिथाङानो नोंथांनि कन्टेस्ट खालामदों अके बिनि गेजेरावहाय बिथाङा बेसेबांसो भट मोननो हानाय बायदिमोन बे थांनाय बोसोराव थांनाय बोसोरावथ' बिथाङाबो सासे कन्टेस्ट खालामदोंमोन आंनि हेंथायै रिजाल्टखौ नायोबाथ' लासिंसिंसै बिथांमोना 2005 निफ्रायनो राजनितिकआव बिथांमोना जड़ित 2005आव फार्स्ट जेनेरेल इलेक्सन जादों बिटिसिनि बेनिफ्रायनोथ' बिपिएफआ रुल खालामबोदों दिनैसिमबो आरो बे रुलिंआव बिथां प्रभात बसुमतारीयाबो सासे लिडार हिसाबै थाबोदों पार्टियाव ना मालाबा कनस्ट्राक्सननि खामानियाव इनभल्भ जादों मालाबा राजनितिकआव इनभल्भ जादों मालाबा ससियेल वार्कआव थानाय नुदों दा बे मथे जिखिनि भट मोननांगौमोन रायजोफ्रा अनसायनांगौमोन खिन्थु बेनो प्रमान जे प्रभात बसुमतारीखौ रायजोफ्रा बेसेबां एक्सेप्ट खालामो बा गनायो बे मोनसे प्रमान थांनाय 2015नि इलेक्सनानो दा बेहाय जि सिचुएसन दङमोन आगोलाव बे सिचुएसनाव रायजोफ्रा जेरैबायदि लुबैदों आरो आंखौ सिगाङाव दोननानै रायजोफ्रा जिबायदि खामानि मावदों बेनो मोनसे प्रमान जे प्रभात बसुमतारीखौ सबाइजार समस्तिनि रायजोफ्रा लुबैया थारमाने लुबैया बेनो मोनसे प्रमान आरो जायनि थाखाय बिथाङा ओरैबायदि माने
भट लानानै जेननो गोनां जादों आरो बेखौ सुख'फिननांगौबा बा मेकआप खालामनांगौ असम्भब दिनैनि थारिखआव बिथांमोना बुंनो हागौ जों डेभेलपमेन्ट खालामबाय लामा बानायबाय ब्रिज बानायबाय माबा माबि बानायबाय अके बे डेभेलपमेन्ट प्रसेसआ अल इन्डिया बेसिसाव सोलिबाय मावबायबो थाखादों जेनाखि जोङो नुयोना माखासे सेन्ट्रेल स्किम दङ फान्ड दङ बे नर्मेल प्रसेसआव डेभेलपमेन्टनि इनफ्रास्ट्राक्चारफोरा सोलिबाय थादों खिन्थु जोंनि बिटिसिनि बर' रायजोफोर बा गुबुन गुबुन हारिफोर जेरै लुबैदों बे लुबैनाया पारफेक्ट माने प्रपार डेभेलपमेन्टआव इमप्लिमेन्टेसना जायाखै माने पारफेक्ट डेभेलपमेन्ट जेखौ होनो लामा बानायनानैथ' डेभेलपमेन्ट जाया हिउमेन रिसर्सनि खोथा दं बेयाव एजुकेसननि खोथा दङ एग्रिकालचारनि खोथा दङ माने भेरियास माने मानसिखौ डेभेलप खालामनायनि सेक्टरफ्रा दिनै मोनसेबो मावजायाखै इभेन आनएमप्लयमेन्टनि प्रब्लेम सेल्फ हेल्पनि प्रब्लेम हा हुनि प्रब्लेम आबादारिनि प्रब्लेम बे प्रब्लेमफ्रा गासिबो ओरैनो दङ जेबो मोनसेबो मावफुंजायाखै दा बेखौ लामा दालांखौ जोङो मावदों होननानै देखायनानै जेबो लाब गैया रायजोफ्रा बेजों गोजोननाय गैया रायजोफोरनो पारफेक्ट मोनसे रियेल सेन्सआव डेभेलपमेन्टखौ नांगौ बेखौसो जेराव नाला फार्मार्सनि सायाव एग्रिकालचारनि सायाव आबाद जोंनि सबायझार समस्यायावथ' आबाद मावनानै जाग्रा मानसि स' बे खेत्र हिसाबै जास्ट प्रडाक्सनाबो जायो बेयाव एग्रिकालचार प्रडाक्टफ्रा बिनि फेसिलिटि गैया जोलै गैया हासार गैया दिनै नोंथांमोना नाय आङो लिस्ट होनो हायो माने आबादथिलियाव दै जगायनायनि थाखाय इरिगेसन जेनाखि सिस्टेम दङ माइनर इरिगेसन सिस्टेमफोर आगोलाव ट्रेडिसनेलि जोंनि रायजोफ्रा बान्दो थेयो माने बुहुर जाफोर होनानै रायजोफ्रा थेयोमोन खिन्थु गभर्नमेन्टआ स्किम जों हरनोसै माने फार्मार्सफोरनो जोङो दै जगायनायनि फेसिलिटि जों होगासिनो दं होनोसै बिदि होननानै थाखानाय रायजोफोर मावनानै दोननाय बान्दोखौ जावफ्रुंनानै इरिगेसन बानायलाबायदों जेरावनो थांनाय 2008 मेक्सिमाम 8-9निफ्राय नाय बिथांमोना अनेक गोबां जायगायाव मावदों इरिगेसन माने दै माबानाय बान्दो दा बेफोर प्रजेक्टआ दिनैसिमबो गासिबो हाबदों पेन्डिं दा रायजोफ्रा बान्दोबो थेथावला बेखौबो माबानो हाला आरो सिफायनो हाला दा ओरैनो पेन्डिं दा नोङो दुब्लियाव नांगौ बायदि दै मोनलाना टाइमलि दा गासिबो फेलार दा जायनि थाखाय आबादारिफ्रा रागा जोंदों सिजन बारोबा टाइम बारलाङोबा जोलै आरो बेजों बोरै पाब्लिकआ बोरै सेटिसफाइड जादों बोरै सेटिसफेक्सन फैनो बोरै डेभेलप जादों बिथाङाथ' अलरेडि कन्ट्रेक्टरखा ना डाइरेक्टलि कन्ट्रेक्टर नङाबाबोथ' बेयो जेनेबा जोङो नुयोना कन्ट्रेक्टरफोरनि पार्टनारशिपआव थानो हागौ इलेक्सनाव थानो हागौ स' बेबायदि खेत्र'यै नायोब्ला नोंथाङा एबारनि इलेक्सनावबो देरहागोन बायदि आसा खाना 100% अके आंथ' सानो आंथ' केम्पेइनबो नांलायबावासो दा आं बुंनो थाङोब्ला अलरेडि सेटिं माने बेहाय बर'फोरल' नङा दिनै गुबुन गुबुन हारिफ्राबो चेन्जखौ लुबैदों परिबर्तन खारन 15 बोसोर बिपिएफनि सुबिदा होदों रायजोफ्रानो होदों बेखौ दुगा दुनानै लाब गैया बिपिएफआ रायजोफ्रासो होदों दायथ' दा बे 15 बोसोराव रायजोफोरनो बेसेबां सेटिसफेक्सन होनो हाखो बा रायजोफोरखौ बेसेबां डेभेलप बा चेन्ज खालामनो हाखो बा सुबिदा होनो हाखो बेसो बिपिएफआ हारसिं रुलिंआव फैयाखैथ' रायजोफ्रासो रायजोआसो दायथ' होयो बेखौ जुदि भट होआमोनब्लाथ' भट होआमोनबा सोर आरो आंथ' बुंगोन इउपिपिएलनो 5 बोसोरल' टाइम हो बिटिआरआव जिबायदि सुक्तिनि गेजेरजों जेनाखि पेकेजफोर दङ जिफोरबायदि इनस्टिटिउसननि दङ जिबायदि जोङो बेकार इउथफोरनि प्रब्लेम सेल्फ हेल्पखौ डेभेलप खालामलांनाय एग्रिकालचार स्पर्ट्स कालचार माने गासिबो बिथिङाव जिबायदि 15 बोसोर बिपिएफनि सुबिदा होदों जोंनो एफाबो गोलाव सुबिदा नाङा माने 5 बोसोरनि गेजेराव आंहाथ' मोनसे कनफिडेन्स दङ माने 5 बोसोरनि गेजेराव ओरैबायदि
डेभेलपमेन्टनि चान्स फैगोन ना जुदि चान्स होयोब्ला चान्सखौ एबार होबाय होबायबाथ' होसिगोन आरो 5 बोसोरनि गेजेराव जोङो बिनि प्रमानखौ जों होनो हायो अके माने सारमोना बेखौ मिन्थिखानानै आन्दाज मोनखाबाय कि पाब्लिकआ माने चान्स होखाथारगोन बेखौ होगोन दिनै साराव माने जेरावबो ओंखारबोदों बर'फोरथ' थाखाबाय 75% बर'फ्रा दिनै जोंजों दंखायो बाखि पार्सेन्ट बर'फ्रा बिसोरबो फैगोन खिन्थु बर'नि बादै जेसेबां गुबुन हारिफोर दङ 15 बोसोर नायबाय जेबो चान्स गैया जायनि थाखाय माने गोदान माने मोनसे गभर्नेन्सखौ लुबैदों दा बेनिखायनो जोङो आं ओंखायनो बुंदों जोङो 5 बोसोरल' टाइम होनांगौ टाइम मोनोबानो जों डेभेलपमेन्टनि माबाखौ जों देखायनो हायो आरो बे प्लेनिंआ जोंनाव दंखायो दा ओंखायनो सबाइजार समस्थियाव आंखौनो खेबसेबाव आरोबाव सेन्सनि नामाव डेभेलपमेन्टनि नोजोरजों आंखौ मेगन मिसिबनानै सिगाङाव दोनदों आरो बे मथैनो देरहाहोनो थाखाय खामानि मावनानै दंसिङो आरो बेयाव खुनु गोनो गोथो गैया आरो आंखौ फेजेननो हानाय प्रभात बसुमतारिनाव जेबो सक्ति गैया जेबो सक्ति गैया मन्त्रबो गैया स' बे बिथिङाव नायोब्ला होमबाथ' पुरा कनफिडेन्सखा सार 100% कनफिडेन्स दं आरो स' दिनै जोङो जोंहा गुनेश्वर सारजों जों गोबां बाथ्रा रायज्लायबाय बिथांनि मोन्दांथि दायो रायजो राजायावहाय माबायदि सोलिगासिनो दं स्टेटासा माबायदि बिथाङा सिगाङावहायबो देरहाना थांबाय बा नैबे नैथि खेबावबो बिथांखौनो देरहाहोगोन बायदि रायजो राजाफ्रा सापर्ट होदों मानो कनफिडेन्स थायो जेब्लानाखि रायजो राजानिफ्राय मोनसे रेसपन्स मोनो नङा होमबा सार स' बै रेसपन्सनि दारैसो बे बाथ्राखौ बुंनो हायो स' सार UPPLआवनो थाफिनबावबाय स' बिनि मोनसेफोर माने सोदोबफोर बाहायनो हागोन नामा जे नोंथाङा UPPL आरो खेबसे थाबावबाय जे नोंथाङा BPFआवबोथ' थांनो हायोमोन नङा होमबा बाट UPPLआव जानानै नोंथाङा थाबाय बेखौ बिनि सोमोन्दै एसे रायजो राजाफोरनो फोरमायनानै होयोब्ला मोनसे थायो पार्टियाथ' अनेक गोबां मानसिफोरखौ नुबाय पार्टि चेन्ज खालामो बेखौनो बिनि थाखायनो बे कुइसना माखासेफ्रा प्रफेसन थायो मानसिफोरना पलिटिक्सखौबो मोनसे प्रफेसन लानानै थायो मानसिफोरा दा प्रफेसनेल पलिटिशियानफ्रा गोबां समाव गोबां पार्टि चेन्ज खालामनाय आरो पार्टि नागारनायखौ जों नुबाय थादों आरो दा जोंनि खोथाया आंनि खोथाया आं मोनसे फरायसा आफादनि आइडिय'लजि प्रिन्सिपलजों फैबाय इस्युआव आङो थाबथानानै फैबाय आरो बे इस्यु आरो बे इस्युखौनो इस्युनि सायावनो सलुसननि लामा जिहेतु पलिटिक्सआबो मोनसे लामा इस्युनि सलुसननि मोनसे लामा दा बे लामायाव रायजो राजाफ्रा आंखौ थिनहरदों आगोलाव PCDRमोन बे पलिटिकेल पार्टि नङामोन मोनसे एस'सिएसन बायदि पिपुल्स मोनसे माबामोन आरो दा 2015नि उनावसो जोङो UPPLखौ दाबाय राजनितिक दोलो बा पार्टिनि गेजेरजोंबो माखासे जातिनि इस्यु बे सलुसनखौ पलिटिकेलि सल्भ खालामनायनि लामा दं बे लामायावसो आंखौ थिनहरदों दा बे मथैनो जों UPPLखौ दादों गुबुन गुबुन हारिनि मानसिफोरखौ लानानै जेंना दं प्रब्लेम दं मा होनो बेखौ हाथियारनि जेंना दं बेयाव रायजो बिनायनि जेंना दं गुबुन गुबुन फिसा फिसा हारिनि जेंना दं बेयाव दा बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय राजनितिक दोलोआव जेखौ जोंखौ दोनदों UPPLआव आरो बिनि आदर्श प्रिन्सिपल आइडिय'लजियाव जों दङ दाबो दं आरो जाय बे आइडिय'लजियाव थानायखायनो जोङो गुबुन राजनितिक दोलो जेनेबा BPFआवथ' मेरला लिंदोंमोन आगोलाव जे नोंसोर अपजिसनाव थानानै मामोन जेनहा मान गोनां शिबाथ' बुंदोंमोन बे गुनेश्वर गयारि मोनालाय मा मोनगोन बेलाय मा मावनो हागोन बेलाय बेथनल'सो मोनजागोन ना बालाबोथिया फोराननाय बायदि बिथांमोनखौ फोराननानै दोननांगौ बिदि होनबोदों गोबां दालाल फैदोंमोन जे नों बिदि थानो नांला रायजोफोरनो डेभेलपमेन्टनि खामानि मावनांगौ रायजोफोरनो सुबिदा होनांगौ नोंनि खाथियाव रायजोफोर फैनाय नङा नों बे समाव माखासे माबाफोरखौ एसे साइड खालामनानै
ओरै फैदो अनेक फैदोंमोन आच्छा आच्छा जों इसु आरो माबायाव थानायखाय जोंनि गोसोआ थिना जोंनि गोसोआ थिना आरो जि नुबोदों जोङो रायजोफोर जोंनि खोथा नङा रायजोफ्रासो बुंदों माने कारापसननि खोथा माने मिसइउज माने राजनितिक पावारनि मिसइउज जानाय माने गरिब मानसिनि सायाव बांसिन कारापसन जानाय बेफोरखौ रायजोफ्रासो बुंदों बिनिफ्राय जोंखौ उद्धार खालामनांगौ इसे फैदोंना जेनेबा जब कार्ड गरिब मानसियासो जब कार्ड लानानै हाजिरा मावो 100% जायफोरनाखि जब कार्ड हल्डार जायफोरनाखि लेबार बिथांमोनाव सों बिथांमोना थांनाय बे 14-15 बोसोराव माबायदि माबा मोनदों ट्रिट मोनदों बोराय पेन्सन बुरि पेन्सन आइ वाइ न'खर बेफोर गासैबो गरिब मानसिनि आसनि स्किम दा बे स्किमनि सायावनो बांसिन माने जायफोरनाखि बिसिडिसिआव दङ मेम्बारफोर पार्टियाव जायफोरनाखि प्राइमारि लेभेल ब्लक लेभेल डिस्ट्रिक्ट लेभेलाव जायफोरनाखि वार्कारफोर दं बिथांमोना माबायदि ट्रिट खालामदों माबायदि कारापसन खालामदों बेनिफिसियारिया बुंगोन गासैबो बेनिफिसियारिया उइदाउट मानि उइदाउट माने घुस गंसेबो आइ वाइ न' मोनि बेथ' आंनि खोथा नङा गामियाव थांफानाय रिपर्टखौ मोनगोन आरो जब कार्ड इभेन एकाउन्ट गासैबो पासबुक आरो जब कार्डआ मेम्बार चेयारमेनफोरनि मनायावसो थायो चेयारमेन मेम्बारफोरनि मनानिफ्राय आङो चेलेन्ज खालामनानै दा बेनिफिसियारिनि आखायाव दोनदों माने पाब्लिकनि आं दा पाब्लिकनि आखायाव दोनबाय गोबां मोजां खामानि मावबाय माथो सारा दा बेनिफिसियारिफ्रा डाइरेक्ट एकाउन्ट बेंकआव फैनानै गावनि वेजेस हाजिरा बेखौ बख'नानै मोनजायो आगोलावथ' मोनजाया खालि सहिल' होनांगौ सहि होखांबाथाय बेंकनिफ्राय ओंखार मेम्बार चेयारमेना केसियारमेना आजावबाय मनायाव लाबाय गोसोबायदि 100-200 होनानै बिदाय बिदिसो सोलिबोदों आरो बे सिटुएसना दिनैनि तारिखाव 2015आव आं एमसिएल जानायनिफ्राय स्टप जायनि थाखाय आंखौ लुबैदों आरो गामि सिङाव थाखा जानाय माबा बुंनाय सोरबा माबा बुंनोबा बेखौ सिगिहैयोमोन बे सिगिनाया बन्द जाबाय दिनै सोर थांनानै सिगिबावो सिगिहैथों दा हायोबा बे सिटुएसना गैला आरो बियो आं फैनाय लोगो लोगोनो सबाइजार समस्थियाव टटेलि स्टप जादों आरो गुबुन हारियाव सोलिबावदों एफा एनै खारन गुबुन हारियाव एसेबां सेन्सनि खोथाखौ बारा साननोबो हायाखै आरो टिमबो जिहेतु गुबुन हारिफोरनि गेजेराव इउनिटि गैया दा बे सोलिबावदों बेबो बन्द जागोन बेबो जथेस्थ सेन्स जाबाय ओंखायनो 100% बै माबानिफ्राय सिटुएसननिफ्राय एसे रिलिफ मोनदों आरो रायजोफ्रा आरो दाथ' मा जोंनि गेजेराव इसुआ गैथ'ला सोमावसारनाय गैला उग्रपन्थिफोरनि जेंना एकर्डनि गेजेरजों दिनै गैला दा दिनैहाय इमप्लिमेन्टेसन एकर्ड इमप्लिमेन्टेसन आरो 100% माने डेभेलपमेन्ट जोंनि खामानिया बे दा ओंखायनो बुंदों इमप्लिमेन्टेसना 100% बिसास दं जों मावनो हागोन आरो डेभेलपमेन्टआबो रायजो राजानि लुबैनाय बायदि माने जथेस्थ रायजोफ्रा गोजोननाय मोनगोन आरो नाथाय बैखौ मावनो थाखाय सिगांग्रो रायजो राजाफ्रा सापर्ट खालामग्रोनांगोन आरो रायजो राजानि मदद नङाबाथ' नों बोरै इमप्लिमेन्ट खालामो स' सार लास्ट कुइसन होनोसै आङो एबार जुदि नोंथाङा देरहायोब्ला नैबे नोंथांनि एरियायावहाय बा 14 नं नोंथांनि सबाइजार सरि 17 नं माने नोंथांनि सबाइजार रायजो राजाफोरनि थाखाय माखासे ओरैबायदि खामानि प्रजेक्ट लानानै दं नामा ओरैबायदि मावबावनांगौ होननानै थांखिया मा सारनिया देरहाखांनायनि उनावहाय प्रजेक्टआथ' दङ आरो लुबैनाय दं एरिया जोंनि समस्थिखौ डेभेलप खालामनायनि सिन्थाया दङ जथेस्थ बिजनियाव माने एडुकेसनेल इनस्टिटिउसननि आंखाल दं बेहाय जोंनि बिजनिनिफ्राय गोबां गोजान गोजान जायगायाव मोजां मोजां इनस्टिटिउसनाव फरायहैबाय थादों दा जोङो बिजनियाव जोंहा गायसननांगौनि प्रयजन दं आरो बेनि थाखाय आंहा थांखि दङ सेन्ट्रेल आरो स्टेटनि जेनाखि एडुकेसनेल इनस्टिटिउसनफोर बेखौ लाबोनांगौ दं आरो बेखौ लाबोनो नाजागोन
आरो आबादारिनिफोरनि थाखाय सुबिदानि थाखाय बिसेस करे इरिगेसन सिस्टेम बेखौ आङो 100% दै जगायनायनि खामानि बेखौ मावफुंनांगौ आरो मावफुंगोनबो आरो मेजर रड दङ आंनि समस्थियाव बिजनि बे बाथाबारि बिनिफ्राय सबायझार रड बेयो दैलि थाउजेन्डस एन्ड थाउजेन्ड फार्मार्स बिजनेसमेन मानसिफ्रा बेजों हान्थियो फरायसाफोर हान्थियो रड कन्डिसना मोजां नङा ब्रिज गैया बेहाय बाथाबारि टु सबायझार रड हाया मंगलियान मालिपारा बे मेजर रड जानानै दङ दिनैसिमबो बे लामाया मटरेबलबाबो माने 100% बेयो मटरेबल नङा बिराद उसुबिदा जानानै दं बेखौ आङो फार्स्ट प्रायरिटि हिसाबै खामानि मावगोन आरो बेहाय उइभार्सफोर दङ बिजनियाव जथेस्थ' मोजां मोजां उइभार्सफोर दङ उइभिंफोर बिसोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय मावनांगौ दङ आरो आं बेखौ मावफुंगोन आरो बिजनेस साब डिभिजन हिसाबै आंनि समस्थियाव दङ बेहाय गेस्ट हाउस गैया नांगौ अडिट'रियाम हल नांगौ बेहाय माने गोबां रोखोमनि फांसन जायो मिटिं जायो बेयाव सुबिदा गैया अडिट'रियाम नांगौ बेहाय बिजनि टाउना मोनसे बिराद गिदिर कमार्शियेल प्लेस बेहाय बेफारि फायखारिफोरनि थाखाय बा फार्मार्सफोरनि थाखाय माल फाननायाव सुबिदा गैया सेट गैया नांगौ बेखौ मावनांगोन दं आरो बेराफारसेथिं गामि सिंफ्राव गिदिर गिदिर जोंनाव मार्केट दं बल्लांगुरि ओरैहाय मंगलियान सबायझार गिदिर गिदिर बाजार दङ बे बाजाराव सुबिदा गैया बे सुबिदानि थाखाय खामानि मावनांगौ दं आरो बेहाय जोंहा हेल्थ केयार बा हेल्थ सेन्टारनि थाखाय आंखाल दं देहा फाहामनायनि थाखाय डक्टर गैया नार्स गैया थांनाय समफ्राव जिबायदि साब सेन्टारफोर लुलाबायदोंमोन हेल्थ सेन्टार बेयाव नार्स गैया डाक्टार गैया बेखौ लाबोजोबनांगौ नङाबाथ' बेहाय जेबो सुबिदा जाया जोङो नुदों आबादारिफ्रा मोसौ फियो मैसो फियो बोरमा फियो दाउ अमा फियो बेखौ जोथोन लानो थाखाय बेमारनिफ्राय बासायनो थाखाय मोजां दिनैसिमबो भेटेनारि हस्पिटालफोरा रान जायाखै मोजां बेखौ मोजाङै रान खालामनांगोन आरो बेफोरखौनो लाजोबनानै जों मावगोन मावनायनि मोनसे थांखि दं आं ओंखायनो बुंदों जोंनिया जाबाय मा बिटिआर सुक्ति बा एकर्डनि इमप्लिमेन्टेसन आरो 100% डेभेलपमेन्टनि खामानि दा बे आरो स' सार दिनै नोंथांनि न'आव फैनानै आरो नोंथांजों मोगा मोगि लाबाय आरो नोंथाङा जोंनो टाइम होबाय बिनि थाखाय गोसो गोरबोजों आङो जोंनि BM सोदोब चेनेलनि जानानै हामलायनाय जासिबाय आरो लोगोसे रायजो राजाफ्राबो निस्सय बेखौ गोजोननाय मोन्दों जानांगौ जे नोंथाङा टाइम होदों स' बिनि थाखायनो जोङो रायजो राजाफोरनि सिगाङाव बेखौनो बुंनो सानबाय कि जथेस्थ' सारनियावहाय नलेज दङ गावनि जायगानि हिसाबै बबे जायगायाव मानि गोनांथि मा आंखालनि गोनांथि आरो बेसेबां आद्रा दंगासिनो दङ सोरबायदिया मा बे हिसाबै नोंथांमोना सोरनो भट होयो सोरनो भट होआ बे नोंथांमोननि खोथा नङा होमबा सारा जथेस्थ' बेयो आंजों मोगा मोगि लानानै गावनि जि बिबान दंमोन बे जेसेबांखि डेभेलप खालामबाय बा आरो फिउचाराव बेसेबां खालामगोन आरो नैबे बिटिआर एग्रिमेन्टखौ लानानै इउपिपिएल हान्जानि जाय माने मोनसे इफर्टस नाजानो नागिरदों माने जोंनि डेभेलप खालामनो नागिरदों जोंनि एरियाखौ बा जोंनि बिटिएडि एरियाखौ स' बेयावहाय बिथांमोनहा गोबां नाजादों स' बेयावहाय रायजो राजाफ्रा मा सानो सोलायनायखौ माबायदि लुबैयो बे नोंथांमोननि सायावसै स' सार आं बेखौनो बुंनो सानो थेंक इउ स' माच सार टाइम होनायनि थाखाय आरो बेनि गेजेराव आसा खालामो नोंथाङा सिगांनि बायदिनो देरहालांगोन आरो बेफोरथ' गासिबो रायजो राजानि अननाय नङा होमबा नोंथाङा जुदि खामानि मोजां मावदोंब्ला रायजो राजाफ्राथ' निस्सय नायफिनखागोन स' आं बेखौनो बुंनानै आङो जोंनि रायजो राजाफोरखौ गोजोन्थों आरो खुलुमनाय जासिहरबाय